थैसामखौ नायनानै माबादि मोनखो? नायनानै जोबोद मोजां आंनि थाखाय बिराद मोजां बे फिल्मा ओमफ्राय माने आंथ' बे जांख्रिथाय थैसामखौ सिगाङाव नायखांखाबायमोन नालाय ओमफ्राय माने आरो खेबसेबाव नायबावनोसै होननानै नायबावबाय आरो ना स्ट'रिखौ होननानै बुङोबाथ' बिथ' ओरैबायदि पारफेक्ट जोबखा आरो एक्टिं होनोबाथ' बयनाबो पारफेक्ट जोब ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय एक्टिं होननानै बुङोबाथ' बे जेब्लानाखि बिदाखौ जे गावथारनानै माने खबर मोनहैयो जे आदा लिंसारा खबर मोनहैनानै माने ओरैबायदि दुखु इमसनेलि गाबदों गाबबाबो माने नों गावनि न'खरनि सोरबा मानसिया थैदों होननानै मिथिब्लाबो गारनानै फैनो हायाखै बेफोरबायदिखौबो दुखु मोनो आरो पार्टखौ होनोबाथ' आं गासिबोखौनो दुखु मोनजोबदों इमसनेल जोब आरो ना गोसोआव नांहोनो हाजोबनाय माने ओरैबायदि मोजां मोनो जोंनि बर'फ्राबो बेबायदि मोजां मुभि स्ट'रि खालामनो हानाय जाबाय ओरैबायदि मोजां मोनो आरो थारमाने आङो दाख्लै फुजा सिजोनावहाय रिलिज जानाय समाव नायनो हास्थायदोंमोनब्लाबो माखासे उसुबिदानि थाखाय नायनो मोनाखैमोन नाथाय दिनै इउनिभार्सेल बे बङाइगावनि सिनेमा हलाव श' खालामबाय होननाय लोगो लोगो आङो एकदम होसोनानै फैथारदों आरो नायनो हांखुर जानायखौ दिनै नुफैबाय नुनानै माने ओरैबायदि हाथारसिं थारमाने सिनेमाया ओरैबायदि बिखायावना होदों माने जोंनि जाथिनि थाखाय आरो बयबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बियो बयनिबो थाखाय ओरैबायदि मोजां मोनगोन आरो माने आं दिनै नायनानै मोनबाय माने बुंनोनो जेबो खुगायाव राव गैया आरो ओरैबायदि मोजां जादों आरो जाय बिथांमोना दाख्लै समफ्राव नुवाखै बे बिथांमोनखौ सिनेमा हलाव थांनानैहाय नायनो थाखाय आंनि खावलायनाय आरो जोबोद मोजां जादों मथा मथि गोजोन्थों। बुंनो थाङोबा गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय नोंथांमोन नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय आङो जेब्ला शुट खालामदोंमोन मोनसे गोसोखांथाव आं जेब्ला गादोंमोन आरो गोसोखांथाव शुटआनो जाबाय जेब्ला आङो उन्दै गथ' लानानै जेनेबा प्रेगनेन्ट आंना रला मोनसे प्रेगनेन्ट वुमेनमोन थ' बेयावहाय आङो रिन्दावखौ नेनानै थाहैदों लाइक आंनि लाइक क' एक्टरखौ आङो नेनानै थाहैदों आरो ना ओमफ्राय बेयावहाय आंनो सासे प्रडिउसार माने डाइरेक्टरफ्रा खिन्थादोंमोन बे सासे माबानि जिउ जारिमिनजों लोब्बा लानाय होनदों आरो सासे वुमेननि जोंनिनो बङाइगाव एरियानि आरो बे हिन्जावा थ' बेखौहाय आङो गोसोआव लानानै बे शुटखौ खालामनाय जादों आरो ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनदों कि बिनि रलखौहाय आङो श' खालामनो मोनदों होननानै दिनैनिफ्राय हलाव होबाय मा खावलायनो सानगोन रायजो राजाफोरखौ? जोंनि जांख्रिथाय थैसामखौहाय आङो नोंथांमोन बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना नायफै आरो गोदो गोदायनि जिउ जारिमिननि जे जाथाय जालांनाय बेखौ बेयावहाय दिन्थिफुंनाय जादों थ' नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो बयखौबो नायफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। देखिए मैं इस बारे में ये कहना चाहता हूँ कि ये एक रेवोल्यूशनरी टाइम है हमारे बोडो फिल्म इंडस्ट्री के लिए क्योंकि शायद आज तक किसी भी बोडो मूवी ने इतना बड़ा कलेक्शन नहीं किया था और बहुत ही उम्दा डायरेक्शन दिया है पंकज लहारी सर ने और काफ़ी बढ़िया स्क्रिप्ट लिखी है और सच्ची कहानी सच्ची घटनाओं पे आधारित है जो कि हमारे इस बोडोलैंड में जो हमारे बोडो भाई बहन थे उनके ऊपर जो गुजरा था उस चीज़ पे दिखाया गया है चलचित्र के माध्यम से लोगों तक उस इमोशन और कहानी को पहुंचाने की कोशिश की गई है जो त्याग और तपस्या यहाँ के लोगों ने की है। वैसे भी कहा जाता है कि फिल्म एक सोसाइटी का आईना होता है तो कहीं ना कहीं वो क्लियर रूप से हम लोग देख पा रहे हैं कि कितना स्ट्रगल किया था। मैं खुद इस फिल्म से जुड़ा और मैं बहुत ही खुश हूँ मैं बहुत ही अपने आप को लकी मानता हूँ कि मुझे भी बोडो फिल्म इंडस्ट्री से मैं इस जुड़ने का मौका मिला और मैं काम करके भी मुझे बहुत अच्छा लगा। मैं खुद इमोशनल हो गया था जब हॉल में वो कुछ सीन चल रहे थे। मैं चाहूँगा कि जितने भी दर्शक हैं प्लीज़ आप लोग आइए इतना उम्दा इतना बड़ा इतना अच्छा सिनेमा आप लोग आइए और खुल के एंजॉय कीजिए बहुत कुछ सीखने को मिलेगा बहुत ही अच्छी सोशल मैसेज दिया गया है इस मूवी के माध्यम से और सुखबीर जी के लेजेंडरी एक्टर हैं उनके साथ काम करने का मौका मिला। हमारे लिंगसा जो बॉलीवुड बॉडोवुड के सुपरस्टार हैं और बहुत सारे मनीषा जी हैं पूजा जी हैं और बहुत सारी एक्ट्रेस वगैरह एक्टर इतने अच्छे कलाकारों के साथ हमें काम करने का मौका मिला। मैं बहुत ही लकी फील कर रहा हूँ आज यहाँ पे आके अपने आप को पर्दे में देख के और मैं जितने भी पब्लिक है सबको कहता हूँ कि प्लीज़ आप लोग आइए जांख्री थैसाम एक ऐसी उम्दा मूवी है मास्टरपीस है। मैं गुड लक कहना चाहता हूँ सभी दर्शकों को और बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ प्रोड्यूसर चक्रमणि मुसारी जी को जिन्होंने इस मूवी में अपना इन्वेस्टमेंट किया और सबसे बड़ा सलूट तो पंकज लहारी सर को क्या स्क्रिप्ट और क्या स्क्रीन पे लिखा है माइंड ब्लोइंग। थैंक यू। गिबि गिबियावनो आं खुलुमग्रोबाय आं बे सावथुनखौ नुवाखैमोन दा दिनै हलाव रिलिज जाबाय नायबाय
नायनानै माने बिदिबादि माने फिल जादों आवगायनि खोथाफोरखौ अनेक आंनाबो एक्चुअलि बिर जोहोलाव आवगायनि जोंनि बर'नि मुंख्लं अनेक आंनाबो माने सिनायनाय अनेक दंमोन लोगोफोर थ' दिनै बे सावथुनखौ नायनानै आं एक्चुअलि मा बुंबावनो आं आवगायनि खोथाफोरखौ एक्चुअलि गोसोआव माने एकदम माने सावथुनखौ नायनानै एकदम रियेल आवगायनि फिल जादों दा बे सावथुनखौ जे जोंना बन्धु चक्रसिं मुसाहारिया जे साहस खालामनानै जे बेबादि जे सावथुन जे प्रडिउस खालामदों बिनि थाखाय आं एक्चुअलि बेखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो गासिबो टीमसिम जा माने माने बेखौ माने जे माने रियेल महरै जे बे सावथुना जे जाफुंदों बेखौ माने नायबासो मिथिगोन फैदो जाय जाय बे सावथुनखौ नुवाखै हलाव नायफैदो आङो माने बे स्ट'रिखौ नायनानै बे सिनेमाखौ जांख्रिथायनि थैसामखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो मेगननिफ्राय मोदै गवाबाथ' रावबो थानो हाखाया नोंथांमोनहाबो गोबां नायबाय जानांगौ आरो नायफैबावदो बयबो रायजो राजाफ्रा नायनानै जाहाथे सापर्ट खालायो बे मुभिखौ नायनानै आरो जे आगोलाव जाबोनाय जाथायफोरखौ एसे नुनानै दा गोसोआव बिराद दुखु मोननाय फैदों गोसोखांनाय फैदों दा आङो लिरगिरि जोंनि पंकज लाहारी बिथांखौ आङो जोबोद जोबोद साबायखर बावो बे काहानिखौ लाबोनानै जोंनो दिन्थिनायनि थाखाय गोजोन्थों सासे बिबानगिरि हिसाबै दिनै जांख्रिथायनि थैसाम सावथुना जिबायदि जांख्रिलांबाय बड'लेण्डखौ बा जोंनि आसामखौ बर' सावथुन इन्डास्ट्रियाव जोङो जोबोर गोजोननाय बावदों आरो जोंनि जा प्रडिउसार चक्र आदा बिथांखौबो जोङो जोबोर गोजोननाय बावदों आरो जा डाइरेक्टर सार पंकज बिथांखौबो जों गोजोननाय बावदों आरो बे फिल्माव जिमानखिनि आर्टिस्ट आरो क्रिउस दंमोन आर्टिस्ट आरो टेकनिसियान्स दंमोन बिथांमोनखौबो जों जोबोर साबायखर बावदों मानो होनबा बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामनानै फिल्मखौ मोनसे साक्सेसफुल दरखंआव लानानै फैदों बेनि थाखाय जों जोबोर साबायखर बावनाय जादों गासिबो रायजो राजाया प्राय नुफ्रामजोब्बाय बुंनो गोनां जेबो गैला आरो जिखिनि सुबुंफोरा बे सावथुनखौ नायाखै दिनै गासिबो लोब लोब फैनानै नायनो हासिगौ दिनैनिफ्राय आसामाव 7 खान माने 7टा हलाव दिनैनिफ्राय देखायनाय जागोन गासिबो टिकेट दाननानै नायनो हागोन जाय जाय बिथांमोना फिल्डआव थांना नायनो हायाखै बिथांमोना नायनानै ला बेयाव सोलोंनो गोनां बहुद दं जिखिनि बर' फरायसाफोर दं बा गोदान जोलैनि सुबुंफोर दं बिथांमोनाबो बहुत मिथिनो गोनां दं सोलोंनो गोनां दं बे फिल्मखौ नायोब्लानो जों बर'नि जालांनाय जि जारिमिन जोंनि जारिमिन बेखौ जों आबुं महरै जोङो बुजिनो हागोन बेनि थाखायनो आं गासैखौबो खावलायो गासिबो बे सावथुनखौ नाय आरो जोंनि टेकनिकेलि जिखिनि डेभेलप जानांगौमोन जोंनि बर' रायजो राजाया जिबायदि मोनसे जौगा थाखोनि सावथुन नायनो लुबैदोंमोन बै सावथुनखौ नायोब्ला बिथांमोना बुजिनो हागोन आरो दिनै जांख्रिथायनि थैसाम सावथुना आं खुगाजों बुंनो थाङा गासिबो नायनायनि उनावनो मिथिगोन गासिबो नायथों बेनि उनाव बुंथों बर' सावथुना मोनसे माबा मोनसे लेभेलाव दिनै सफैबाय आरो जोङो बिखा फोरदाननानै जों बुंनो हानाय जाबाय दिनैनि जोंनि बर' सावथुना नै जांख्रिथायनि थैसामानो मोनसे उदाहरन बा फोरमायथि होननानै आं बुंनो सानो जोबोद मोजां मोनदों माने आगोलाव बिदि जायोमोन नालाय जोंहाबो मेरला फेमिलि मेम्बार्स बिदिनो जेलाव थांनांलायनाय जादों नालाय ओंखायनो एसे गोसोआव नांदों आरो दा लास्टाव नुगौबा सेकेन्ड पार्टखौ नायनो फैथारगोन ओरैबायदि मोजां मोनदों आरोना दाबो गोसोआ गिलिर मोनगासिनो दङ ओरैबायदि जोबोद इम्पेक्टफुल जादों आरो सिनेमाया जोबोद मोजां मोनदों बर'नि बिग्रायारि आफादजों सोमोन्दो गोनां सावथुन बेहाय नोंथाङा नेगेटिभ रलाव मैखोम फाव खालामबाय बे शुटिंनि समावहाय नोंनि गोसोखांजाथावसिन बुब्लिया माबे मोनसे समा शुटिं समनि बयबो नायबायानो खोमा गोबां जायगायाव नुखाबायानो मानसिफ्रा थ' आंनि मोनसे सिन दंमोन जि सिनाव माने आं बुजानानै माने आंनि जोलै जिखिनि दङ बे गेब्रुनाय आरो थ' बे आंनि लाइफआव बयबो बुङाबाबो आं गोसोआव थाबाय थागोन बेयाव माने मोनसे सिनेमा मावदोंमोन जे सिनेमायाव आंनि माने बयबो एदावोबो नालाय बेखिनिया थालांगोन आरो बे आंनि गोसोखांथावसिना आरो दिनैनिफ्राय हलाव हगारबाय फिल्मखौ रायजो राजाखौ मा खावलायनो सानो थ' जोंनि बर' हारियाव जोंनि बर' समाजाव बे माने बुंनो थाङोबा हारिनिनो सिनेमा नालाय थ' होनब्लाबो एसे आलदा भाइबजों खालामदों एसे आलदा रोखोमनि बयबो नुखाबाय आरो जाय जाय बिथांमोना नुवाखै अन्नानै प्लिज नायनानै गोजोननाय ला आरो सिनेमाखौ खिन्थु बारा सिरियास नङा बरिया सिनेमा आंबो मोजां मोनदों मावनानै थ' रायजोफोर फै नायफै क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।